लोगोफोर आं नै नोंथांमोना बेखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों नोंथांमोना नायनानै लादो बेखौ आं आनबक्सिं खालामगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां लोगोफोर नै आं नोंथांमोना दा माइकखौ आनबक्सिं खालामनो नागिरदों पेटिएम एपनि सिङाव आङो अर्डार खालामदोंमोन नै बियो दा सफैबाय आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै फार्स्ट टाइम बायफेराखैबा बे पेटिएम एपनि सिङाव बायोब्ला एसे डिसकाउन्ट मोनो आरो नोंथांमोनाबो बायनो हागोन नै बियो गंसे माइक आरो आं नायखांबायमोन दा आं नोंथांमोननो आनबक्सिं खालामनानै दिन्थिनोसै बेनि सिङाव मा मा दङ नायनोसै नै बेयो मोनसे लेखा अर्डार खालामनायनि मोनसे रिसिप्ट बियो जायनि नामाव अर्डार खालामदोंमोन नै बिनि नामाव मोनसे लेखा थाफायो आरो सिङाव मा मा दङ नायबावनोसै नै माइकआ बेनो बे प्लास्टिकनि सिङाव दङ पेकेट लान्च बेयो नै बेखौ एसे बायिनि बा खाराब जायिनि डेमेज जायिनिखौ सोनानै दोनफायो बे बार थायो आरो नोंथांमोनाबो अर्डार खालामनानै बिहरोब्ला मिथिगोन बे माइकखौ आं नोंसोरनो दा दिन्थिनोसै नैबे पेकेटनि सिङाव दङ जोबोद मोजां माइकआ खम दामावनो मोनो नोंथांमोनाबो एमाजन एबा फ्लिपकार्ट बा पेटिएम एपनि सिङाव नोंथांमोनाबो अर्डार खालामनो हागोन नैबे गंसे माइक नोंथांमोना नायदो नुबायना नोंथांमोना नैबे गंसे माइक बेखौ स्पिच होनायाव नांगौ जायो ओरैनो गाव गोजाबा मोजां खोनाया बे माइकखौ लानानै बुङोब्ला भइसखौ मोजां खोनायो आरो स्पिच होनायखौ लोगोफोर दिनैनि भिडिअआ नै बेखिनियानो नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनदोंब्ला अन्नानै साबस्क्राइब लाइक शेयार कमेन्ट खालाम भिडिअखौ जोबजासिम नायनायनि थाखाय नोंथांमोननिसिम जोबोद साबायखर थाबाय थेंक इउ सो माच